Hello friends, Bodo channel of Constable. Dayi nengtamana naigasno Bodo Job Info official YouTube channel. Tapi समाव latest update सफैदों दिनै आसामनि CM बिथां हेमन्त बिश्व शर्माया एनाउन्स खालामबाय जे आसाम पुलिस कनस्टेबल लेभेलाव मानो रिजाल्टखौ होथ'ला एबा मानो होगोन ABUB बेनिफ्राय सब इन्सपेक्टर आरो APRO नि सायाव डेट फैबाय। दा जों बेखौ नायगोन लोगोसे बेजों लोगोसे मोजां साख्रि एडिआरि 2.0 बेनिफ्राय आसाम हेल्थ डिपार्टमेन्ट देन बेनिफ्राय TWE आरो लोगोसे GTPGT बे गासैबो डेट फैजोबबाय। बेनि बागै नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन मोनाबिलियाव नायनो दाबाव। दा BTC साख्रि मा जागोन 3rd ग्रेड 4th ग्रेड दा रिप्रसेस माब्ला जागोन दा बिनि सायाव दा आपडेट गैथ'वा। जेब्ला सरकार गोदाना समायखिरा लागोन एबा BPF सरकारा अब्ला बिथांमोना जि आपडेट होयो बिनि सायाव नोंथांमोना नेथ'नांसिगोन। दा बिनिफ्राय मोनसे मोजां बाथ्राबाव जिनोखि दायो जिनोखि रिजाल्ट होगोन ना बिनि उनाव आरोबाव गोदान पस्टआ फैगोन आसाम पुलिसाव ADRE 3.0 DHS DME आव फैबावगोन आरो दायो DHS नि नन टेक्निकेला एप्लाइ जाखांखाबाय आरोबाव टेक्निकेल पस्ट फैगासिनो प्लास ग्रेड 4 पस्टआ फैगासिनो दङ। दा जों फैबाय आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइट जेराव SLPRB मानोना बिथांमोनानो रिजाल्टखौ होगोन आरो लोगोसे कन्डाक्ट खालामबाय थाखायो इन्टारभिउखौहाय बेखौ बयबो मिन्थिगौ। दानिया बिनि रिजाल्टखौ गोबां नेदोंमोन मानोना आसाम पुलिसनि आन्डाराव 6000 नि खाथियाव अलमोस्ट पस्टआ दङमोन 3rd ग्रेड लानानै एबा कनस्टेबल लानानै 6000 नि खाथियाव ग्रेड पस्टआबो दङमोन आरो। दा बेफोर गासैखौबो लानानै आसाम पुलिसनि रिजाल्टआ अक्ट'बराव फैगोन होननानै जों गोबां खोनादोंमोन नाथाय मा डेट होनोबा जोङो खोनादोंमोन जे बुंदोंमोन सिबा जे 10 अक्ट'बराव होननानै। स' बे 10 अक्ट'बराव बबे रिजाल्टआ होग्रोगोन बियो मोनसे दिनै फिक्स जाबाय। बेनो जाबाय सिमा लाइभनि गेजेरजों बुंदों आरो जायखौ बुंदों आं नोंथांमोननो फोरमायनो हागोन। बेनो जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव जिनोखि SI इन्टारभिउ जादोंमोन SI आव AB थायो आरो लोगोसे UB थायो। स' बिनि प्लास APRO होनना बुंदों APRO होनोबा SI ल' थाया कनस्टेबलबो थायो। दा बेनि रिजाल्ट डेटखौ फोसावबाय बेनो जाबाय 10 अक्ट'बराव। स' 10 अक्ट'बराव आरो हायोब्ला बिनि सिगांबो होगोन होनना बुंदों नाथाय 10 अक्ट'बरावहाय माने बिनि रिजाल्टखौ होग्रोसिगोन नाथाय खनसेनो कनस्टेबलखौ बेयाव होफाला। अके जास्ट SI आरो APRO लेभेलाव रिजाल्टखौ 10 अक्ट'बराव फोसावबाय। दा बिनि ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन जोबनायथिं नोंथांमोना नायनो दाबाव। दानिया जुदि 10 अक्ट'बराव मोनाबा कनस्टेबलखौ माब्ला मोनगोन बिथां बुंदों सिबा बुंदों जे कनस्टेबलखौहाय ABUB खौ माखासे हाइकर्ट नांदों दा बिनि थाखायनो एसे दोनथ'नो होदों अब्लाबो माने जास्ट रिजाल्टखौ होगोन होनना बुंदों माने गासैबो प्रसेसआव दंखाजोबो। बेनो जाबाय अक्ट'बरनि नोंथांमोना 20 नि सिगां नोंथांमोना कनस्टेबल रिजाल्टखौ मोनगोन। दा अलमोस्ट पस्टआ 3945 बेनि गेजेराव 2% ना मा दङमोन बेनो जाबाय एक्स एन्ड केडार्स। स' बिथांमोनाबो साख्रिखौ मोनगोन बेनो जाबाय अक्ट'बराव एबा अक्ट'बरनि 25 नि सिगांबो मोननो हागौ बेखौ बुंदों आरो। जायखिजाया अक्ट'बर दानाव नोंथांमोना आसाम पुलिसनि रिजाल्टखौ मोनजोबगोन। अके दा बेखौ जों मोनथिबाय। दा बेखायनो हाइकर्टआ जिनोखि मानि थाखाय दोनथ'दों बेखौ दा बुंनो हाथ'वाखै बाट जिखुनु जाया 10 अक्ट'बराव कनस्टेबलखौ मोनथ'ला बेखिनि बाथ्राखौ बुंदों। दा बेखायनो ससे भिडिअ क्लिप नोंथांमोना दायो नायदो। ইন্সপেক্টৰৰ ৰিজাল্ট বা ফায়াৰ ব্ৰিগেড আদিৰ ৰিজাল্ট আমি 10 অক্টোবৰ তাৰিখে দিম বা তাতকৈ আগতে দিম। কিন্তু AB আৰু UB কনিষ্টেবলৰ ৰিজাল্ট দিয়াৰ ক্ষেত্ৰত গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে এটা আমাক সাময়িকভাৱে বাধা আৰোপ কৰিছে। আমি আশা কৰোঁ সেই বাধা আৰোপ অতিক্ৰম কৰি অৰ্থাৎ উচ্চ ন্যায়ালয়ক সন্তুষ্ট কৰি আমি এই মাহৰ ভিতৰতে পুলিচৰো AB আৰু UB কনিষ্টেবলৰ ৰিজাল্ট ঘোষণা কৰিব পাৰিম। এই গোটেই ৰিজাল্টৰ ফলাফলৰ লিষ্টখন দেখিলে আপোনালোকে ইতিমধ্যে গম পাইছে যে আমি 20 অক্টোবৰলৈকে যাবলগীয়া হৈছে। दा बेनो आरो 20 अक्ट'बर सिगां मोनगोन आरो बिनि उनाव 5000 पस्टआ फैगोन आसाम पुलिस कनस्टेबल लेभेलाव बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था। दा कम्पिटिसना एसे हाई लेभेल जाबाय काटअफआ गोजौ थाङो। दा जोङो AB आरो UB मोनगोन नालाय स' बेखायनो जों AB नि थाखाय 53 आरो 54 टारगेट खालामथारनांगोन फिजिकेल टेस्टआव आरो लोगोसे जों UB होनोब्ला 33 आरो लोगोसे 34 लानो हायोबा जोबोर मोजां सेफ जोनाव थानो हागौ। दा बेनो नेक्स्ट लेभेलाव ADRE DME DHS GTPGT आरो लोगोसे गुबुन पस्टनि डेटखौ नोंथांमोना मोनगोन।